welcome back to my vlog guys. जोंहा दिनैनियाव प्रि बैसागो जानो नागिरदों कलेजाव गाइस फिरफिला बिरहोनो थांगासिनो प्रि बैसागोनि कलेज मोनसिगोन कलेज ओइ खान्थालसो लाना थांबाय माथो मैगं संहैगोन दायो जागोन ना मैगं टंला कलेज नै सेटआपआ उनथिंनिफ्रायसो मम'नि बिलाइया डेन्जारसो होदो खामानिया दाबो जोबाखै माथो ओइ मा जबाय थादो ओइ सेयारफोरखौ माबा खालामनांगौ माहाय सेयारफोरखौ सिगांथिनिफ्राय खिथिनो र' खामानिया जाजोबाखै दाबो मावगासिनो ओरै बक्स सेटआप मै नैबे इउनिटनि आफादगिरि बे जाबाय टंला कलेज ओमफ्राय जोंनि नै फिरफिला बेरायनो थाखाय थाग थियारि खालामगासिनो ओमफ्राय इथिं बारदै सिख्ला मोसानाय कम्पिटिसन जागोन बिबार जाबाय दे जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय जय टंला कलेज इउनिरेसननि जय जय टंला कलेज इउनिरेसननि जय लोगो लोगोनो बैसागुनि आलारि बाथि सावनो बे हाबाफारिखौ गासिबो बेवहाय बाहागो लानानै दिनैनि नैबे जा रंजालि बैसागु बरायनाय फोरबो बे फोरबोखौहाय जोङो मोजाङै मोजां जों बारहोहरनो नांगोन बेनिखायनो आं न'आव जाहैनाङा गाइस जोंहा फिरफिला बिरहोनाया जानानै थांबाय दा प्रग्रामा दसे उनाव स्टार्ट जासिगोन जों रुमाव थांनानै आरो मा बेलेग देलायना फैनोसै गाइस बारदै सिख्ला कम्पिटिसन जागोन बारदै सिख्ला कम्पिटिसन याव खिन्थु इ नङा बारदै सिख्ला बादायलायनाय जानो नागिरदों बेयाव मोसाखावरिफोरा हनै नों सोंबाय थानाया इउनिटनिया उनाव खिथागोन दे काहानिखौ बा जदो एबाराव जदो जों दायो इथिं जलानो मा होनोमोन बारदै सिख्ला मोसानाय कम्पिटिसनखौ नाहरदों नोंथांमोननो प्रि बैसागोनि नुथायफोरखौ दिन्थिलांबाय थानोसै जाबाबो जायाबाबो ना मा होनो बेयाव बारदै सिख्लानि माबा जासिगोन
कम्पिटिसन मोसानाय opening-आ मेमफोरा opening खालामदों Ayo mana nomor? बे माबा बादायग्राफोरनि ब्रा कम्पिटिटरफोरनि नाम्बार कम्पिटिटरानो साब्रैल' फार्स्ट सेकेन्ड थार्ड मोनखागोन माथो बिसोरो नङालै दंबावोब्रा फार्स्ट सेकेन्डल'सो ओरैनोसो बिसोरो ओरैनोसो आलासिफोरनो मान बावनाया जानानै थांबाय ओमफ्राय नै इथिं सोर फैदो डेन्जार लेटहा बिसोरो ओंखारनायानो 3 घन्टा 4 घन्टा लगायबाय बिसोर सानैया इसोर सानैखौ नेयैनो बालायनानै गोलोमलायनानै माबा जालांबाय नै आरो माखौबासो फैदो आं जाखाबाय इखो मोसाग्राफोरनो रुल खिथानो नागिरदों नेमखान्थि 1000 रां आरो नैथि थाङोबा 700 रां अपेनिं आरो आलासिफोरखौ बरायनाया जानानै थांबाय दायो रुल खिथाखांनानै बारदै सिख्ला मोसानाय जासिगोन बारदै सिख्ला मोसानाय जाखांबाथाय बिथिं मेन प्रग्रामा जागोन आरो नै मिस्टार एक्टर खोरोमसा सिगांनि लोगोफोरखौ लोगो मोननानै बिथाङा हेन्डसेक लागासिनो सेंग्रा सिख्ला डेन्जार ज' रोंथारोलै दिनै नै मोसा दाबो मोसा थां गाइस बारदै सिख्ला मोसानाया जागायसिगोन नै खिथिजानो लुगैदों ब्लगाव दे बुंना हो माबा माबि Hi, welcome to Birsan Sergeri's new vlog. Do like, share and subscribe to this channel. Hi guys, I'm not Budor. मोसानायखौ नायदो दसे साब्रैल' साब्रै नङा दोङो साबा 6 जन मोसानाया जागायसिगोन गाइस जोबसिगोन बारदै सिख्ला कम्पिटिसना लोगोफोरनियाव जेवजा मोसानाय बादायलायनाय जानो नागिरदों गासिबो नै बेयाव थुबुर जाजोब्बाय ओमफ्राय इथिं मोसासिगोन सान्दुं गोसाथार गरम जोंनि बे लान्दां जौसाङावहाय मेथाइ खनफैनो हागोन जेवजा मोसानाय बादाय ओंखाम जादोंना जायाखै जायाखै जावजा मोसानाय अर्जुनदो जोंलारिदो गुबुन कलेजनिफ्राय लेंहरजानाय आलासि जयदेव नार्जारी बिथांमोनाबो फ्लाइट क्लिप गाननानै फैदों दे आखाइ खब खेबसे
Anak sih bisa kurang. Akabalik serah akabalik. नैबे टंला कलेजनि एस्ट्रलजार अलेन नायगासिनो नै दे नाय Hotel ini बहुत komedian ya, multi talented. नंगौ करेक्ट एग्री Mana bikin talent belek tadi kurang mau mana? Sampai ini bisa belek बहुत talent dengar nggak? Mainan sopran ya. Dia coba Maya. Coba mengenai gitu nengnya coba. Mas tahu? Yes, kita namanya bisa mas namanya bisa mengenai. Gua sebenarnya nggak ada. Chance sana lah chance. promotion lah Pak Promotion. Ayo gelau. Ayo ang tamat. Lama saja ya. Quality macam quality dengan quality. Seseorang Shobama Bukanku Jangan semua dalam mereka syafaat kita dan seman kalian mandor. Buat mana nak buat zigzag? Mana yang kita taman sih home nang nanti bah? Mana yang kita taman sih home nang nanti nang mama ini sih. Pure sih kami sih itu nang ada pura mama sih itu nang. Bikin nang live bawa mere slide for my phone saya Piko home dah home mana taman sih? Aku nengah home nang taman sih. Itu nang milen nang ada. एस्ट्रोलजार kita kasih nama Mami Mr. Ron Sulade mari रोजाबगासिनो Saya smoky Sedruma सिगाङाव फायलै गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरफिननाय जाबाय आं दायो बे समावहाय दोंसे बैसागु मेथाइ खननो सानदों आसा खालामो गासैबो मोजां मोनगोन होननानै मोसानायनि मेंनानै मेंनानै थान्दा बथल बायदों बे मोनसे स्प्राइट मोनसे माजा आरो स्वस्तिक आरो नैबे बिरसननि लोगोफोर हाय नाबु बिरसन हाय नाबु आंलाय मानो हाय होनदों आं होनबाबो नोंनो एडिट खालामना होनो हागोन ना
Mosaनोसै guys mosaनोसै मोसानानै मारै बुंदों जोङो रंजागोन आब्रुथियै बैसागु बोथोर रंजानायखौ गोसो जाथारबाय गोसो जाथारबाय Laziano, Zona, Lakuba Laziano.
guys मेंजोब्बाय मोसागासिनो दिनाबो ओइ नै हा vlog ब्रा vlog हायाखै होमबाबो मोसाहैबावगोन जोबसिगोन ना बेनो लास्ट समायथारदों गुफुरैहाय लोलो खानाय रुमबांबां समायथारदों गुफुरैहाय लोलो खानाय रुमबांबां समायथारदों जोब्बाय अखाबो हाबाय जोब्बायबो Bye bye. जोब्बायलै अखा हानो नागिरबाय सोंलायखो कटन कलेजनिफ्राय फैनानै टंला कलेजाव प्रि बैसागोखौ मारै मोनखो मोनमारदों ना नोंसोरलाय थ' दिनै खिनियावनो जोब्बाय बाय बाय टंला कलेजाव लास्ट रंजानाय जोंनि गैला